गिबि गिबियावनो खन्थाइ बिबार हान्जानि मानगोनां गाहाय सामलायगिरिजों लोगोसे खन्थाइ बिबार हान्जानि गासै सोद्रोमाफोरनिसिम बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाहैबाय। दिनै आं अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव बाहागो लानो सानदों। आंनि मुङा थरायना मनजिला बर', जिला चिरां, गामि साबोरिमाखा। खन्थाइखौ आंनो सुजुदों। खन्थाइनि मुङा जाबाय आं आङैनो थानोसै। आं आङैनो थानोसै। गोरबोजों बाथ्रा सावरायलायनाय बै समायना बुब्लिफोरखौ आं खनथुमना बिबारनि लु सुनो सानाखै आरो नों होनाय रादायखौबो आं गोसोआव जायगा होनो सानाखै। लरहायनाय बिबारफोरा सिरिलांथोंसै आरो फुंबिलियाव गेवलांनाय बिबारफोरा समायनायै बारग्लांथोंसै। आं सुजुनो सानाखै गोसो थोलायनायनि मेथाइ। आं सावरायनो लुबैया मोजां मोनलायनायनि बाथ्रा। नोंबो आंजों दा सावराय आरो गुबुनाबो आंजों सावरायनो नाङा। मानोना आं मोजां मोनलायनायनि गोखा बिफांखौ आंनि बागानाव गायनानै बिनि गोखा फिथाइखौ आं जानो सानाखै। थांनाय समनि मदिरायाव नोंजों आंजों सावरायलायनाय आरो सुजुनाय गोरबोनि सोमोन्दोफोरा दा आवा खुन्दुं बायदि जफ्लेलांबाय। बै सम बै बुब्लिफोरा थारैनो आंनि थाखाय सिमांमोन जानांगौ। बिनिखायनो गोसोआ नोंनिफ्राय गोजानाव थानो हास्थायदों। मानोना आं दा जोबोद सोलायबाय। बेनिखायनो दा आं आङैनो थानोसै। गोजोन्थों। खुलुमबाय। खन्थाइ बिबार हान्जानि आंबो सासे बादायगिरि। खन्थाइनि मुं सोरजिगिरि। आयै मिथिंगा नों बेसे समायना, नोंनि अननायाव जोनोम मोनदों बे गुवार बुहुम बिखायाव। दाउमा दाउसा, हाजो हाला, दैमा दैसा, बिफां लाइफां, जिब जुनार जोनोम मोनदों नोंनि बे माया थिलियाव। नाथाय बे गुवार बिखाया बेसेबां रिमोनला बेखौ रावबो नुनो मोना। बिलिर-थिलिर नोंनि बिलिरनायखौ रावबो हमदांस' हाया। समा बारलाङो, मुगाया सोलायो, मिथिस' हायादि नोंनि गेलेहोनाय आखाइ, जोबनो गैयादि नोंनि गेलेनाय जाथाइ। रावबो बुजिस' हाया नोंनि सोमोनां मायाखौ। नुनो मोना नोंनि महर मुस्रि, नागिरब्लाबो मोना, गाबज्रिब्लाबो खोनाया। रावजोंबो गुमुर गैया नोंनि महरा, अनजिमा गैया। नोंनो बिगोमा, नोंनो मुलुगनिगिरि, दा सोलायहोस्लै गुस्लायसुलि। थाबाय थादो अराय दिदोमै। एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय। दिनैनि खन्थाइ बिबार हान्जानि दैदेननायाव अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारिनि मानगोनां दैदेनगिरि आरो मानगोनां बिजिरगिरि नोंथांमोन आरो बे हान्जानि मानगोनां सोद्रोमा नोंथांमोन आरो मानगोनां नायगिरि नोंथांमोन। आंनि मुङा अर्चना स्वर्गियारि। भिलेज मटंगा, पिअ निमुवा, डिस्ट्रिक्ट बाक्सा, पिएच सालबारि, पिन नं 781315। दिनैनि बे बादायलायनाय हाबाफारियाव आंबो आं सुजुनाय दोंसे बर' खन्थाइखौ आवरायथिनानै बादायलायनो बाहागो लादों। आंनि खन्थाइया जादों हारियारि खन्थाइ। खन्थाइनि मुं बर' बिमाया गाबदों फै जों मिनिहोनि। बर' बिमाया गाबदों फै जों मिनिनाय लाबोनि। रथ' रथ' मेगननिफ्राय मोदै बोहैहोना गाबबाय दं जोंनि आइया। जों बयबो मानो नुलायाखै? गोसो गोरबो गोथौयै गोरबो मेगनखौ खेवनानै नायदो। बयबो खोनासंदो जोंनि आइया गाबगासिनो। जों फिसाफ्रा बैयाव साफा बैयाव दाबफा। गैया जोंनि गेजेराव खौसेथि, गैया जोंनि गेजेराव अनलायनाय, गैया जोंनि गेजेराव मान होलायनाय, खालि दङ बोल'। खुगानि सोदोबजों सोदोब, मोखां बिजाबनि सोदोबजों सोदोब। गोसोजों गोसो
सिं सिं गावजों गावनि गेजेरावनो अर जोंहां जोंहां दावहा। बेफोरखौ नुनानैनो जानो हागौ आइया गाबदों। बिदिब्ला फै जों बयबो बेरेफोरबादि थालायदिनि, मोस्रोमफोरबादि थालायदिनि, ज' हेफाजाब होलायदिनि। सासे आबादारिया साब्रै फिसाज्लाखौ सेफायनो होनाय गननि सल'बाथा दङना गोसोआव? गैयाबोला गोसोखांफिनदिनि। जोंनि गेजेराव जोंनो नागिरनाय दावहानि अरखौ हुखोमोरनो नाजादिनि। सिबिं गरसेखौ 7 जोन बिदा फंबाय रानना जालायनाय बादि अनलायदिनि। होलायदिनि बयबो गेदेरखौ गेदेरनि मान, उन्दैखौ उन्दैनि मान, समब्रा समब्रिखौ बेनि मान। जों बयबो फिसाफ्रा आखाइजों आखाइ हमलायनानै आगानजों आगान ग्रोब ग्रोब ज' बयबो फैदो दावगालांदिनि सैथोनि लामाजों सोलोंथाइखौ सिगाङाव लानानै। ससानथिलिनि खालि सोबख'नाय थै बादि नासयनाय सोबख'लायनायखौ नेवसिदिनि जों बयबो सोलायदिनि जोनोम होदोनि गुवार गोसोनि। अब्लानो जों नुनो मोनगोन पुर्णिमा अखाफोर मिनिबाला बर' बिमा आइनि मोखाङाव। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों। आंनि मुङा थुरैना जनिमा दैमारि। आं चिरां जिल्लानि। आं थाखो 5आव फरायो। आं दिनै दोंसे आंनो सुजुनाय खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। बे खन्थाइनि मुङानो जादों जोंनि गामि। गय सारि सारि, थाइजौ खान्थाल लारि लारि, बेसेदि समायसोदों जोंनि गामि। गय थाइजौ खान्थाल बिफांनि बिलाइफोरा सोमखोर गाबजों जोबोद समायफ्लेदों। लांगोना सेराव फुख्रि, लामा सेराव मोसौ गलि, बेसेदि समायदों जोंनि गामि। आइनि इसानसालियाव रिगि रिगां आर'नाइ फालिनि एरफबनाय आगर। मा एसे समायना, मा एसे रमायना जोंनि गामिया। जोंनि गामियाव ज'ज'यै मोसादों रंजादों बैसागु बोथोरनि। बेनो जोंनि आंगो गामि, समायना रमायना जोंनि थाखुलि।